बोसोरावलायनो बिपिएफ हानजाया जेबो खालामाखै हाग्रामा महिलारिया जेबो खालामाखै बिटिसिनिबो खालामाखै हारिनिबो खालामाखैनो बेबायदि बुंगासिनो दं ओंखायनो आं दहाय बुंनाया जुदि जेबोआनो मावाखैबा बे गारिफ्रा दिनै बोरै सफैजोबखो खालभार जानायखायसो दालां जानायखायसो लामा जानायखायसो सफैयाखै होनबा रायजोफोर होमब्ला बे 15 बोसोराव बे मावनाय नङाबा मा हाग्रामा महिलारिया रायजो बिनो संगठननि आफादगिरि जायाखै हाग्रामा महिलारि बिथाङा राजनैतिक भाबै दायित्व लानानै रायजोजों सायख'जानानै बे बिटिसिनि लामा सामा स्कुल कलेज बेफोरखौ जौगाहोनो थाखायसो शिफ्ट जादों गतिके शिफ्टनि खामानिया रायजो बिनाय नङा शिफ्टनि खामानिया डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय आरो बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मावफुंदों बे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्ति खालामनायखायनोथ' बिटिसि जादों बिटिसि जानायखायनोथ' जों दिनै जौगाखांनाय खामानि मोनदों दिनै जुदि नों बुङो बर' रावा आइथिकलाव माला हाबखो 2003 मायथाइयाव 2003 सनाव हाग्रामा महिलारि बिथांजों सुक्ति जानायखायसो ना बर' रावा आइथिकलाव हाबदों क'क्राझारनि सिआइटिआ बोरै जाखो हाग्रामा महिलारि बिथाङा शिफ्ट जानानै सुक्तियाव थानायखौ इमप्लिमेन्ट खालामनायखाय बे सिआइटिआ दिनै जाबाय आरो बे इउनिभार्सिटि बोरै जाखो हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबाय थानानै दिनैहाय सिआइटिआ इउनिभार्सिटि जाबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सोर बानाया हाग्रामा महिलारि बानायदों इन्जिनियारिं कलेजखौ सोर बानाया बिनिसर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बे बिपिएफ सरकारानो खालामदों दिनै मेडिकेल कलेजखौ सोर गायसनखो हाग्रामा महिलारि बिथांनो गायसनदों अदालगुरिनि इन्जिनियार कलेजखौ सोर बानायखो हाग्रामा महिलारि बिथांनो बानायदों क'क्राझारनि कलेजआ बोरैहाय गभर्नमेन्ट कलेज जाखो हाग्रामा महिलारि बिथाङानो खालामदों आरो मा बुंबावनांगौ बे बिजनीनि रेल साइटिं साजों अभारब्रिजआ सोरनि समाव जाया कमल सिंह नार्जारिया सोर बिपिएफनि एमएलए बिपिएफनि एमएलए माने मा हाग्रामा महिलारिनि पार्टि नंगौना नङा नंगौना नङा रायजोफोर आरो माखौ देखायबावनांगौ बिसोरनो जेरैखि माबाया मा सोर बानाया सोरनि समाव जाया हाग्रामा महिलारिनि समाव जादों बोरै थं थं एकदम बारे लाजिया फांजिया जेबो मावाखै होननांगौ जादों